राङापारा नर्थ रेलवे स्टेशननि खोलाहा थानाय गोबां गलाफोरखौ रेलवे बिफाननि बिथोनजों सिफायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिफायजानाय गलादार बिथांमोननो गुबुन दाबसे जायगायाव रेलवे बिफाना गोदानै लुफिनना होदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो आखायाव लादों। राङापारायाव रेलवे बिफाना बे दखल हायाव दखान लुनायफोरखौ बुफायदों। राङापारा नर्थ रेलवे स्टेशननि खोलाहा थानाय गोबां गलाफोरखौ दिनै रेल बिफाननि बिथोनजों सिफायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिफायजानाय गलादारफोरनो गुबुन दाबसे जायगायाव गोदानै गलाखौ लुफिनना होनाय जागोन।